जुलि जाथावथाव बैसोआव फैबाय नंना नङा? औ दा बैसागु बोथोरावनो बांसिन जुलिफोरा जायो नङा होमबा आब' मादै नंगौ दा? दा नैबे बैसागुखौ थांहां जानायखाय एसे गिनाय मोनदां आंनाबा देग्लाय जागोन ना जाला गोसथोनायबो गैयाना। आयु थेंक इउ सो माच लाभ इउ टु सनालाय। खोथाया जाहैबाय गोसथोनायबो गैया फसायनायबो गैया फसायग्राबो गैया होनदां। फसायग्रा दंना गैया आंखौलाय? दंजोबो दा गासिबो नामा? आयौ नै आदाया जै होननाय लगे लगे सिगाङाव फैथारबाय। दे आफा इसोर दं सिगाङाव। थेंक इउ सो माच। बख'जोब्बा समायनाया बोरै जागोन नै? हलेबा बेखौ आंनो होबाय नालाय आं हले दोनलांफिनालाय आं लांफागोन। लांगोन ना सेंग्राफोर? दे दानिया एसे हाबानि बैसो जानाय मेथाइखौनो रोजाबसै ना मा होनो? सेंग्राफोरखौबो एसे जानो गोनां नुदों। दे बयबो रेडि ना? दे दावखोबो siapa musafir aku ke serau?
थेंक इउ सो माच जागोन आं रोजाबगोन लासैनो